खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं बारग' एनडिबिनि मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ रां होनो फोसावबाय बिटिआर सरकारा। मख'नो गोनांदि फैगौ 3 एप्रिलनि बेलासि 2 रिंगायाव बिटिसि सेक्रेटारियेटनि मावख'आव चेकखौ गथायगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला गासै सा 201 मुंख्लं नखरफोरनो रांनि चेकखौ गथायनानै होगोन। फैगौ 3 एप्रिलाव मुंख्लं नखरफोरा मुंख्लंनि फोरमान बिलाइखौ होनानै चेकखौ आजावनो हागोन। नैथि रादाबाव दं UPI पेटिएम बाहायग्राफोरा होनांसिगोन नामा टेक्स? हादरनि गेजेराव UPI नि गेजेरजों दानफ्रोमबो 8 बिलियननि बांसिन ट्रेन्जेकसन खालामग्रा ग्राहकफोरनि थाखाय मोजां खौरां। मैया नेशनेल फाइनेन्स कर्प'रेशन अफ इन्डिया सुंद'यै NPC आ रोखा खालामना होदोंदि UPI पेमेन्ट बाहायग्राफोरनिफ्राय जेबो टेक्स लानाय नङा। नाथाय खौरां बिजोङाव गोसारनाय खौरांखौ नेवसिगारनानै NPC आ बुंदों 2000 रांनि बांसिन UPI पेमेन्ट खालामोब्ला 1.1% चार्ज लानाय बाथ्राया थारैनो नंखाय। बे नेमखान्थिया सिगांनि बादिनो सोलिबाय थागोन होननानै रोखा खालामदों NPC आ। थामथि रादाबाव दं बिजिनियाव गोबां बिबांनि नकल सनानि अलंखारफोरजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिजिनियाव थानाय एक्सिस बेंकआव नकल सनानि अलंखारफोरखौ लानानै गल्ड लन लांनो फैनानै जोबथेसालिनि आलासि जानांबाय मनजित कर्मकर मुंनि सुबुङा। मख'नो गोनांदि चिरां जिल्ला बिजिनियाव मैया सानजौफुनि समाव नकल सनानि अलंखारजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों बिजिनि पुलिसआ। मिथिनो मोननाय बादिब्ला धेमाजिनि मनजित कर्मकर 22 बोसोर बैसोनि सुबुङा बिजिनियाव थानाय एक्सिस बेंकआव नकल सनानि अलंखारफोरखौ लानानै गल्ड लन लांनो फैनानै पुलिसजों हमजाबाय। बेंकआव थानाय गावनि एकाउन्टनिफ्राय नकल सनाजों 9,60,000 रांनि गल्ड लन लांनो नागिरदोंमोन। नाथाय बेंकनि मावग्रा सुबुङा सनाखौ आनजाद खालामना नंखाय फोरमान मोननानै पुलिसनो खौरां हरखोमाना जायगायावनो सुबुंखौ पुलिसआ हमफैयो होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं मैया बुधबारखालि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों फोसावनाय बादिब्ला बावैसो साननि उनावनो आसामाव 42,000 थामथि आरो ब्रैथि थाखोनि सरखारि साख्रिनि फोसावथाय होसिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे खामानिखौ लानानै मैया जनता भवनाव थामथि थाखो आरो ब्रैथि थाखोनि कमिसनजों सावरायना थि खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आं बिब्दिनो बर' रावजों सानफ्रोमबो फुं आरो बेलासि रादाब फोसावबाय थागोन। एसेनोसै गोजोन्थों। जै बर' हारिनि जै।